Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै जों बिजालिजों आंसो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोननोबो आं खोन्थालांबाय थानोसै आरो थाब्लाबो फैसा थाब्लाबो देमबिल जालि फैदो आरो फैसा बिहरदो आङो थार फैसा थार बिदो आरो लोगोफोर आंहा फैसा गैथारा जाथारदों माने बेसेहाय 200 600 700 लोगोफोर जों दिनै माया थुखो जेनेबा नोङो आं थुनाखौ नाम्बार ओंखारदो दा गराव फैसा दोननो थांदों आरो बिदि जालि जों जमा खालामनानै फैसाखौ दोनो आरो मासाव 10,000 ओमफ्राय दा इखौनो आङो दोननो थांनो नागिरदों बिजालाव फैसाखौ फैबाय ओमफ्राय लाइमुख्रि बेंकआव थांगोन नै बिखुमजो सासे बिनि पासबुक नांगौ माने मा थांगोन फिसा फायनो बिखुमजो बेंकआवबो थांनो नागिरदों लोगोफोर एसे पासबुक लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नै इथिंबो ओमफ्राय आबार ड्राइभारखौ खोन्थानि एसे टम ड्राइभारखौ बुखाबायानो थाखायो थांनो नागिरदों लाय सिगाङाव दं लास्लाम होनासै आं मा थानो नागिरदों अ माबानिया नोंनि साइन नाङा साइन नांगौ ना हाबा जानाय ओइ दंना गैयालै इसालाय हारसिं गुरना जाफैबाय गैया मैया नाखौनो मोना थुनोसै ना थुनोसै दाननो हागोन दे लोगोफोर जोंनि रामदन बिकारनि डाक्टर आरो तुम्हारा इंटरेस्ट कहाँ जाना वही तो तुम्हारा तो माबा इंश्योरेंस LIC भी आज जमा करबो लागोन नालाय पाइयो जमा करिसे जमा को आइ का दिले ठीक है लोगोफोर इन्सुरेन्स खुलिदोंमोन आरो नोंथांमोनाबो सोरबा खुलिनोबा डाक्टराव फै जोंनि डाक्टराव माने अपना इंश्योरेंस पासबुक डकुमेंट अपना हेरी जेतिया अपना टका मेचुरिटी हम मेचुरिटी समय अपनी पलिसी सार्टिफिकेट जमा दिले अपनी टका पा ये भराब निदिब अपनी लेमिनेशन कर धुनियाके मैं फाइल रखी जेटे मेचुरिटी टाइम अपनी बस्तु मैं प्रयोजन हार कारण अपना जमा कर दिल पास जमा कराई ना नकब आज अपना पासबुक नतुन पलिसी नतुन प्रिमियाम एक्सेप्टेड तो भल अपनी एप्लाई एक माह दी पे
8 2 3 6 plus 1 0 8 double 0 1 1 4 6 next payment double 0 1 পইচা তো দিয়া বগে লাগিব ডাকঘৰত একাউণ্ট খোলাৰ কাৰণে ধন্যবাদ কালি পইচা পাব নাই কাইলৈ মই ছাৰক ফোন কৰিম যদি হয় মই নিজে ফোন কৰিম কিমান লাগিব 25,000 ওপৰত আমি দিবই নোৱাৰোঁ 25,000 পাই যাব হ'ব পাই যাব ঠিক আছে হ'ব থেংক ইউ হ'ব দেই थांसै लोगोफोर जाबाय आरो दानिया जोङो आं फोरोंलायनोसै नै दानिया बिजालाया गथ'खौ गावआनो बाना लाबाय आरो ओमफ्राय दा आङो बेंक सिङावबो हाबनांगोन नालाय ओंखायनो गावआनो बाना लाखाथोंसैहाय बानानै सलायनोसैनो ओरि माबा हो ओइ नै आमा मा जाखो Hah? Nice aja. Itu pun itu dong dong dah. Itu dong bay dim dah. Mana ke? Lagu pergi tak. Lain mukul beng amun pilih biar. Nih, mukul baik. Itu nangan enggak? Itu nah. Apa saja nih? लोगोफोर जोङो बेंकआव हाबनानै ओंखारबाय आरो ओंखारनानै दानिया साहा लोंनो होननानै हाबबाय आरो साहाखौथ' लोङा लोंनाया जोङो चावमिन जानो होननानै हाबबाय आरो लोगोफोर लों होख्लायबाय आरो जाना लानोसै लोगोफोर जेटिपि मानसियानो लोगोफोर जोंनिया खामानिया जाजोब्बाय आरो ओमफ्राय थांनोसै नै फिसालाया ओमफ्राय लोमजानानै बिराद खेरें मेरेंथार आरो रागा जोंसोदो थांनोसै नै बे जालिया अमा बेदर बायहैबाय आरो लोगोफोर साबिखौनो बावगारबाय नै इयाव थांदों जोङो इयाव थांनानै फैसा देर'नो लाबोबाय लोगोफोर नै दा आङो आइ लानाव दसे हाबफैलायबाय आरो साहा लोंनो नागिरदों नै मासे साफा नुलादि सासेखौ आयौ गोजा जारौ थांथार दाख' नैथिंबो जि गोजा जारौ जोंहा इथिं सासेया दिनै गैया मैया ना गुरनानै बेस्राया खामसासो जाना दङो नुखांबाय नोंसोरखौ आङो मोननै सुगार फ्रि लोगोफोर गाइखेर साहा नै इउटुबाव नै लोगोफोर लकेल गाइखेर आरो पियर माल साहा लोंफैलायबाय दा सालोंबाय आरो लोगोफोर साया गिदिर जाबाय गोथावानो जादों साया मोदोम बैसिमदोंबोला मेगनखौ बोरैबा नुदों मोजां दा लोगोफोर साहा लोंखांबाय आरो जों थांसै नै थांसै
नै मालाय न'आ बिराद गिदिरथारहाय लोगोफोर सोरबाफोर बिहामजो जानोबा फै नै ओइथिंबो दंबावोसो नै गोजौआव र'हाय नै ओइ आइलानाव सा गोथाव फुदुंना होनायनि थेंक इउ दे आइ बिखुमजो सना वेलकाम होनोब्रा नै आइ बिखुमजो लानो न' दै नै बेसेबा गिदिर सोरबा बिहामजोफोर फैनोबा फै फिसाला सानै दंखायो